खुलुमबाय नमस्कार मैं हूँ आप लोग का दोस्त kennocha Daimari दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों थ' आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै एक्चुअली दिनैहाय आंनि बर्थडे 31 डिसेम्बर माने दिनैहाय आरोना आंनि इयार्सआ कमप्लिट 9 इयार्स आरो आंनि डेट अफ बार्थआ 2012 आव 31 डिसेम्बराव आरोना आं बेयाव जोनोम लादोंमोन आङो आंनि आइखौ थेंक इउ होननो सानदों मानो होनोब्ला आंखौ गोबां खस्थ'नि गेजेरजों जोनोम होबाय फेदेरबाय लावहोबाय आरो बे समायना बुहुमखौ नुहोबाय बिनि थाखायनो आं आंनि आइखौ हाजासे थेंक इउ होनबाय आइया आंखौ जोबोद अनो आरो आंखौ खस्थ' मस्थ'हैबाबो फेदेरबोबाय लावहोबाय आरो आंखौ दासिमहालागि खस्थ' मस्थ'है फोरोंबोदों आरो आइ आं नोंनि अननायखौ मालाबाबो बावनो हानाय नङा नैथियाव आङो आंनि जोनोमगिरि बिफाखौ हाजासे थेंक इउ होननो सानदों मानो होनोब्ला आंखौ जोनोम होनायनि थाखाय आंखौ सौसिख'नो हायि दुखु होलांनायनि थाखाय आं हाजासे थेंक इउ होननो सानदों ना आंहा महर गैयामोन बिनि थाखायनो नों आंखौ नेवसिबाय नामा नों आरो थामथियाव आं आंनि आबौखौ थेंक इउ होननो सानदों मानो होनोब्ला आंखौ हिखा दिखायाव बिराद सापर्ट होदों आरो आंनि दुखुनि समायावबो आंखौ बियो जोबोद सापर्ट होदों आरो आं आबौनि अननायखौ मालाबाबो बावनो हानाय नङा Happy birthday to you. Happy birthday to you, son. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear son. Jabai dah. You are vegetarian sih. Main dah. Aku udah weh. Ya aku udah nih. kennocha kenapa? Hai लोगोफोर आं बार्थडेनि ओंखाम जादों जिला जिसोदों बिसोर जाथावना kennocha lagi kennocha. सासेयाथ' एबायदि खालामसादों हेलौ जोबोद टेस्टिखा kennocha संनाय न' हामा सोर संनाय? ओइ लोगो नोङो आंनि बार्थडेनि ओंखामखौ माबायदि मोनखो जोबोद गोथाव मोनदों दालिया तामान टेस्टि जाखादों बेदरा माबायदि लोगो गोथाव आंहा भिडिअ होनाया एसे लेट जाबाय आं 31 डिसेम्बरावनो होनांगौमोन भिडिअ आपल'डखौ नाथाय आङो सम बायदि होनो हायासै आरो नोंथांमोना गाज्रि मोननाङा आंखौ निमाहा खालामगोन आङो भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै आरो आंनि भिडिअखौ जाया मोजां मोनदों प्लिज कमेन्ट बक्सआव होनो दाबाव आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव बाय बाय